So hello, good morning everyone. मैयानि दिनाथ' थांबाय ओमफ्राय दिनैहाय जोंना मेइना जाहैबाय प्रग्रामा जाबाय ऑडिशन डेट दिनैहाय जोङो माने कार्बि आंलंनि माखासे डान्सार्सफोरनि टेलेन्टखौ नायसिगोन जोङो सोरनाव बेसेबां टेलेन्ट दं बेनिफ्राय जोङो सायख'नानै जोङो लानानै थांसिगोन क'क्राझार बा डिभिडि डान्स बड'लेण्ड डान्स सिजन 1 नि थाखाय जोङो सेलेक्शन खालामनानै लांनाय जागोन आरो दिनै ओमफ्राय बेनो ब्लगाथ' मैयानिया एसे गोलाव जानाय बायदि मोनदां खिन्थु दिनै इसिबां माने गोलाव खालामला ओमफ्राय दायो जों माने दुगैगासिनो आरोना आंना लोगोफ्रा आंथ' दुगैखांबाय फुङावनो सुमफ्राम फिथाइ नागिरनि सुमफ्राम गोमोन दंमोन ना बे जराव ओइलाय थाइसे बेखौ दहाय नोजोर होना दंखायोमोन आङो गोजौआवहाय गोदै नङा नामा बेना बारा जाबाय येस जानाय जासिगोन बेखौ हानानै लाबाय थारमाने दोनसै ओमफ्राय बांद्राय गोदै गैयालाय जानानै लानो नागिरबाय ओंखाम जानानै थांनोसै लांहिं स्टुडिअ'आवहाय नैबेनो बिसिना लामाया ओमफ्राय नैबे जाहैबाय न' ओरै दा लुगासिनो आरोना न'खौ लासैनो सिगां फैबाथ' गैयामोन बेवहाय ओरैसोमोन ओइथिंजाय यो अट' गाखोबाय नै जोंना फट'ग्राफारा भिडिअ'ग्राफारा रेडि जाबाय थांगासिनो दं खाथियावनो बांद्राय गोजान नङा लांबाय थादों गाइसबो नायलांबाय थादों हेलौ गाइस जों सफैबाय माने जायगायावहाय मेन लकेसन आरोना जेनेबा स्टुडिअ'आवहाय जों सफैबाय माने बेनो जाहैबाय जोंना पस्टार ओइ आजा डिभाइब डान्स स्टुडिअ सोरबा जुदि कार्बि आंलंनि डान्स सोलोंनो गोसोबा लांहिंनि जुदि दङब्ला नैबे डिभाइब डान्स स्टुडिअ फैनानै डान्स सोलोंफैनो हागोन आरोना नैबे जायगाया जाहैबाय कमिटि अल बड' वुमेन वेलफेयार बेयाव फैनानै इनकुवारि खालामफैनो हागोन बा नैबेनो जाहैबाय डिभाइब डान्स स्टुडिअनि टिचारा असला दिबांगोराना अके हाब जायगायाव बिथिं जाखो ओके ये ओके नाइस ओके ओमफ्राय जाय कार्बि आंलंनि बा लांहिंनि एसे बाहेरानि जाय बिथांमोना माने डान्सआवहाय गोसो गुदुं ओमफ्राय दा सोलोंनो थाखाय मोनसे मोजां प्लेटफर्म मोनाखै डान्स स्टुडिअ मोनाखै माने बिथांमोना जों दा दंफैयो डिभाइब डान्स स्टुडिअ होननायावहाय बेवहाय माने फैनानै एडमिसन लाफैनो हागोन सोलोंनो हागोन आरोना ओमफ्राय एसे दा डिटेल्सखौ बेनि डिभाइबनि मास्टारनिफ्रायनो मिथिनानै लादो अके बिथांनि नामा जाहैबाय दिबांगर खुलुमबाय अके दिबांगर नोंनि डान्स स्टुडिअनि डिटेल्स एसे खिन्थाना होदो आंनि डान्स स्टुडिअ माने आंनि डान्स स्टुडिअ कार्बि आंलं दं कार्बि आंलं लांहिं होनो बयबो मिथिखागौ जानो हागौ नामखौ माने खोनादों जानो हागौ जुदि सोरबाफोर इन्टारेस्टेड दंबा बा दासिमबो मिथियाखैबा माने इनस्टिटिउट दं सोरबा सोलोंनो लुबैनानै दं खिन्थु बहुतानो थायोना
जेनेबा गामि सिङाव दं सोरबा बुहुत इच्छा जायो सोलोंनो बाट मोजां प्लेटफर्म मोनाखै थ' आंबो माने मोजां मोनसे प्लेटफर्म लाबोदों बाहायनिफ्रायबो मास्टार्स लाबोयो आङो आरो आंनो गावनि इन्सट्राक्टर थ' सोरबाफोर गोसो दंबा डान्स सोलोंनो बा मानो बा बे ब्लगाव माने आंनि कन्टेक्टखौ होना होगोन स्क्रिनाव खेबसे खुगाजों खेबसे बुंना होदो दे नाम्बारखौ खुगाजोंबो बुंना होदो नाम्बारखौ खेबसे आंनिया 8638983652 अके थैंक यू स' बेनो कन्टेक्ट खालामदो बे नाम्बार होनायावहाय पार्ट अफ D5 फेमिलि जादो अके सोलों मोनगोन गोबां बुस्थु दा बेनो ओमफ्राय दाबो अडिशना जाथ'वाखै जानो थांगासिनो दङ स्टार्ट जायाखै थारमाने आइ एम रेडि कन्टेस्टेन्टनि नेम बेफोरखौनो लेंहरनो नागिरबाय दायो येस जागायसिगोन थारमाने जोंना अडिशना एसे नायलांदो नोंथांमोनाबो माबायदि जायो ना मा औ अके अडिशना सोलिगासिनो दं माने दा ओरै दङ गान दामग्रा ओरै दं सासे फट'ग्राफार कन्टेस्टेन्ट डांस स्टाइल का नाम क्या है कौन सा स्टाइल डांस है ये तो गाना का नाम है डांस का स्टाइल कौन सा स्टाइल है पता होना चाहिए ठीक है ये तुमने बॉलीवुड डांस का है ठीक है फ्रॉम एक्सप्रेशन अच्छा है तुम्हारा तुम बड़े बड़े लोगों को टक्कर दे पाएगा अगर आज सिलेक्शन हो जाएगा तो आगे जाके टक्कर दे पाएगा 100% है हाँ ओके ऐसे ही एनर्जी होना चाहिए ठीक है हाँ बस इतना ही और आ जाओ आगे आ जाओ और आ जाओ आगे आ जाओ ना ऑल द बेस्ट ये डांस तो किसने सिखाया पूरा अच्छा हुआ ना तुम पूरा अच्छा से निभाया ये को लेकर ठीक है तो जिस बैलेंस नहीं हुआ सही था तो अभी जो ऑडिशन में अभी तो डांस क्या है नेक्स्ट राउंड में कर सकते हैं ओके नेक्स्ट राउंड में सेम करेंगे
अच्छा है। पता नहीं तुम लोग क्या खाते हो यहाँ करबी आंगलोंग में। अगर कुछ खाने से एनर्जी होता है तो मुझे भी बता देना, ठीक है? क्या एनर्जी देते हो तुम लोग? हम लोग बहुत सारे डिस्ट्रिक्ट में ऑडिशन दिया है, लेकिन सबसे नंबर 1 करबी आंगलोंग में इतना एनर्जी मिला है, ठीक है? तो अभी तुम लोग ऐसा है कि तुम लोग बहुत मेहनत कर रहा है, आई नो, देखते ही पता चल गया तुम लोग बहुत आगे जाओगे, बहुत आगे, ओके? लेकिन और भी मेहनत करना है, वैसे तो सीखने का कोई लिमिटेशन नहीं होता है, ओके? ये नहीं है कि तुम लोग पूरा परफेक्शन और इसे सीखना नहीं है, मेरा हो गया है, ऐसा नहीं है, ठीक है? और बहुत नया नया मंजिल जनरेशन बहुत अपग्रेड हो रहा है ना, जैसे कि तुम लोग अपग्रेड हो गए ना, तुम लोग एक जनरेशन है, फ्यूचर जनरेशन, ओके? और तुम लोग का और आगे भी एक जनरेशन रहेगा, ठीक है? तुम लोग अच्छा से सीखोगे, अच्छा से नॉलेज लोगे, तभी तो तुम लोग भी एक दिन मास्टर बन पाओगे ना। एंड तुम लोग पूरा रेडी रहना, अगर सेलेक्ट हो जाएगा तो नेक्स्ट राउंड के लिए, ठीक है? क्योंकि फिनाले में कार्तिक राजा जज बैठने वाला है, पता है ना कार्तिक राजा को, ओके? तो उसको देखते ही पता चलता है कि वो किस तरह जज करने वाले हैं। वीडियो का जो हुआ है अच्छा हुआ है, तो ठीक ही हुआ है, तो ऐसा में स्कोर तुम लोग का हाई रहेगा, ओके? इसलिए फोक राउंड में फोक का भी तुम लोग पूरा ध्यान से अच्छे से प्रैक्टिस जोब्बाय आरो ना मोनसे जोबस्रांबाय माने दा जोब्बाय बरिया वाव दिना गासिबो गोजोन गोजाखा माने देनजार आयु आइफनजों होलायबाय आसोला माय गॉड गासिबो फायार गोजा ना गासिबो यो फाइनाली जोब्बाय जोंना अडिशना कमप्लिट जाबाय ओमफ्राय बेनोसै आं दिनैनि ब्लगखौ आं बावनो माने अभार खालामसै आरोना स' थेंक इउ स' माच गाइस नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट आरो बेल आइकनखौ लोगोसे दाबायनांगौ थेंक इउ बिदिनो सापर्ट खालामलांबाय था आरोना अके थेंक इउ